So hello खुलुमबाय जोंनि बर' हारिनि रायजो राजा नोंथांमोननिसिम आं दासिमनि इम्पर्टेन्ट निउस लाना फैदों स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां भिडिअआ जोबोद इम्पर्टेन्ट जागोन ओंखायनो नोंथांमोना भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलां आरो जागायनायनि सिगाङाव जुदि नोंथांमोना दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला प्लिज साबस्क्राइब खालामना ला आरो साबस्क्राइब खालामखांनायनि उनाव बेल आइकनाव थुनानै अलाव सेलेक्ट खालामना लायोब्लानो जाबाय। नम्बर 1 आसामाव मैया कर'ना भाइरास जानानै सानसेयावनो 60 सुबुं थैदों सानसेयावनो माने 10 जन सुबुं थैदों आरोना 10 जन सुबुं थैनायनि मादाव बे 10 जन सुबुं थैनायनि मादाव सासे बर' सुबुं दंमोन दुखुनांथाव आरोना बियो जाबाय कार्बि आंलंनि बे सुबुङा थैनाय सुबुङा जाबाय कार्बि आंलंनि मुङा जाबाय बिरेन्द्र दैमारि आरो बिथाङा 50 बैसोनिमोन दुखुनांथाव आरोना बिथाङा बेंकआव जब मावोमोन। दुखुनि खोथायानो जाहैबाय मैया बिथाङा जिउ गारनो गोनां जाहैबाय कभिड-19 बेराम जानानै जाय कर'ना भाइरास जानानै बिथाङा जिउ गारनो गोनां जाहैबाय दुखुनांथाव आरोना। नम्बर 2 मैया पार्लियामेन्टआव मोनसे बिल पास जाबाय पार्लियामेन्टआव मावनाय सुबुंफोरनि सेलारिखौ 30% काट खालामनो थाखाय मैया मोनसे बिल पास खालामनाय जाबाय माने बिथांमोननि साख्रिनि सेलारिखौ माने 30% खमायना होनाय जाबाय बिथांमोना 2020 निफ्राय 2021 सिम बे 30% खमैनो मोनबाय थागोन ओमफ्राय बेनि उनाव माने आवगायनि बायदिनो मोनफिनगोन आरोना। बेजों लोगोसेनो एमपिफोरनि जाय गोदान स्किम फैना बे स्किमखौ बन्द खालामना होनाय जाबाय बेबो 2020 निफ्राय 2021 सिम बेखौ बन्द खालामना होनाय जाथ'बाय आरोना। जुदि कभिड-19 माने खमायलाङोब्ला अब्ला बेखौ माने आरो जागायफिनगोन आरो स्टार्ट खालामफिनगोन दा माने आंनिफ्राय गोबां जागासिनो दं आरोना ओंखायनो माने बेखौ बन्द खालामना होनाय जाथ'बाय कभिड-19 बेरामनि थाखाय दै कर'ना भाइरासनि थाखायनो बेखौ बेबायदि खालामना होनाय जाथ'दों। नम्बर 3 एटिएमनि रां दिहुननाय नेमा सोलायसिगोन आरोना नोंथांमोना खोनादों जानांगौ जि हेकारनि सोमोन्दै हेकारा ओरैबायदि बांगासिनो दं सोरबानिफ्राय लांदों 10,000 सोरबानिफ्राय लांदों 1 लाख 2 लाख 50,000 बायदि माने गोबां फैसा हेक खालामनानै लांगासिनो दं आरोना हेकारफोरा नाथाय बे हेकारफोरा सोर बिसोर नुवाखै खालि हेकार बुंदों हेकार जेथिया माने नोंनि एटिएमखौ हेक खालामनाय बिसोरखौनो हेकार बुङो आरोना नोंनि फैसाखौ खावना लांनाय नोंनि एटिएमखौ माने गोरलैयैनो माने दर'ना लानो हानाय बिसोरखौनो हेकार बुङो आरोना बिथांमोना माने सब मावजोबो आरोना हेकारफोरा नोंथांनिफ्राय जुदि मोनसेबा जेनेबा अटिपिफोर मोनो नोंथांनिफ्राय मोनसेबा मा डिटेल्स मोनोब्ला बिथांमोना नोंथांनि गासै मुवाखौनो हेक खालामनो हायो आरोना स' बिसोरनिफ्राय जों जानगाराव थानांगौ ओंखायनो नोंथांमोना फुं टाइमाव कल खालामब्ला अटिपिखौ रावनोबो शेयार दा खालाम मा खालाम होननानै बुङोना बेखौ माने मानि थाखाय बुंदों होनना बुङोब्ला दा ओरैबायदि हेकार फैगासिनो दंना बे हेकारनि थाखायनो बेखौ बुंदों जाहाथे जोंनि सुबुंफोरा सांग्राङै थायो बेखायनो बेखौ बुंदों आरोना। आरो एटिएमनि नेमखौ सोलायनायनि खारनानो बेनो आरो एटिएमनि नेमखौ सोलायनाया ओरैबायदि जेब्ला नों 10,000निख्रुइबो बांसिन रां दिहुनगोन अब्ला नोंथांनि मबाइलाव जाय नोंथांनि एटिएमजों कानेक्टेड दंना फन नाम्बार बेयाव नोंनि माबा फैगोन मा होनोमोन बेखौ अटिपि फैगोन आरोना अटिपि फैनानै नों जेब्ला बेखौ एटिएमाव इन्टार खालामना होगोन एटिएमाव होगोन अब्लासो नों बेखौ 10,000निफ्राय आरोबाव दरननो हागोन नङाब्ला नों माने दरननो हानाय नङा आरोना 10,000निख्रुइ बांसिन दरननो हानाय नङा नों। अके लोगोफोर दिनैनि भिडिअ बेसेनोसै नोंथाङा भिडिअखौ मोजां नांबायब्ला प्लिज शेयार खालामना हो आरो नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव थेंक्स फर वाचिं मोनसे गोदान भिडिअआव लोगो मोनलायसिगोन।